जोबोद गोजोननाय मोनदों थारैनो जोङो उथिफुनाय लाइमोन बिथांमोनखौ जेरैबायदि गेलेनाय बिथिङाव हेफाजाब होनांगौ आवगायनाय फारसे आरो बे फारसे दिनै मोनफ्रोमबो बिसिडिसिआव फुटबल गेलेनायनि जि बादायलायनाय जि हाबाफारि होदों जेराव बडलेण्ड सीएम काप जायखौ मुं होनाय जादों बिटिआर सोरखारनि गेजेरजों मानव गेदेर बिथां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांनि दैदेननाय जि सोरखारा जि थांखि लानानै दिनै फुटबल बादायलायनाय बे हाबाफारिखौ होदों बेयो थारैनो बाख्नायथाव आरो जोंनि गोजोनथाव आं बेखौ सानो मानो होनना बुङोब्ला जोङो गेलेनायनि गेजेरजोंबो जोङो गावखौ गायसननानै लानो हायो आरो लोगोसे बेजोंनो लोगोसे जोङो गावखौ सारा बुहुमाव जों सिनायथिबो होनो हायो बेजों लोगोसे जोंनि जायखिजाया हारि माहारि समाज बिथिङावनो जा जायखिजाया बिथिङाव गावखौ माने सिनायथि होनो हायो आं बेखौ सानो मानो होनना बुङोब्ला साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाया फरायनायनि गेजेरजों साफ्रोमबो साख्रि बाख्रिबो मोननो हाया बा सोरबाया बिजनेसबो खालामनो हाया सोरबाया खेथि खालामनो हाया जायखिजाया साफ्रोमबो गावबा गाव लामाजों खारो दा बेबायदियैनो गेलेनायनि बिथिंनि गेजेरजोंबो गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गोसो गुदुं जानानै गेलेनो ओंखारनाय गोबां दङ नाथाय बिथांमोना बेबायदि आगोलाव गोबां बेबायदि स्कपखौ मोननो हायाखैमोन नाथाय दिनै दुरान्ड कापखौ जोंनि बेवहाय लाबोदों आइएसपिएल खुंदों आरो मोनफ्रोमबो इभेन्टआव दिनै बिटिआर सोरखारा नोजोर होनानै खामानि मावदों बेनि गेजेराव नैबे फुटबलखौ बांसिनै जोङो गोसो होनानै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों जों सानो जोंनि बिटिआर सोरखारा जोंनि गोलैसोना थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मोनसे गेलेनायनि गेजेरजों गोजौ थाखोसिम लांनाय बे सिमांखौ नुदों आं आरो सानो जोंनि उथिफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे गेलेनायफोराव जाहाथे गोसो होयो आरो गोसो होनानै बाहागो लायोब्लासो माने जि सरकारनि सिमां रायजो राजानि सिमां जाय गेदेर गोलावनि सिमां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि गेरेमसा हारि दानायनि सिमां बेफोरबो मोनफा मोनफा आयदा आं बेखौ जाफुंसार होनायाव माने बयबो हेफाजाब होब्लासो बे सिमांफोरा जाफुंसारगोन आं बेखौ मिजिंथियो। जितु जोंहा दिनै पानिसिलि भिसिडिसि हिसाबै जितु बडलेण्ड सीएम काप फुटबल गेलेनाय बादायलायनाय बियो जोंहा मैयानिफ्राय जादोंमोन नाथाय मैया जों खेलाखौ फोजोबनो हादिया ओंखायनो जों दिनैहाय जितु जोंहा फाइनालखौ जों लाखिनाय जादों ओंखायनो जों दिनै बे फाइनालखौ दा जोंहा गेलेगासिनो दङ जितु जोंहा टीम हिसाबै पानिसिलि टीम हिसाबै जोंहा मोनब्रै टीम जादोंमोन एबा मोनब्रै क्लाबनिफ्राय जोंहा बे टीमखौ गेलेहोनाय जादोंमोन जितु जोंहा दिनै बै फैयै जोंहा दिनै फाइनाल बे फाइनाला दा सोलिगासिनो दङ जोंहा दिनै जितु पानिसिलि रिजनेल क्लाब आरो लोगोसे पटला स्टार क्लाब बे मोननै हान्जाजों जोंहा दा नै खेलाया सोलिगासिनो दं जितु जोंहा दसे उनाव बिनि फिथाइखौ जों मोननो हागोन बेखिनियानोसै बै खेलाखौ होनायनि थांखियाथ' बेनो जितु जोंहा जि सीएम काप बेखौ लानानै जोंहा गोबां जोंनि दैदेनगिरिफोरा बा बिटिआर सरकारा जि सिमां नुदों जायफोर जोंहा लाइमोन बर' सेंग्रा बिथांमोना जितु ओरैनो थायालासेनो जितु जों बे खेलाजों जोंनि जि जोंनि बे गेलेनो ओंखारबोनांगोन जितु जोंहा सेंग्रा सिख्लाफोरा थिग बेजोंनो जोंहा माखासे जायफोर बिथिङाव जोंहा गोलैसोनानै थानाय जेरै गामिफ्राव जोंहा सेंग्रा सिख्लाफोरा ओरैनो जितु थायालाबानो जितु खेलाखौ गेलेयोब्ला जोंहा मोनसे गावनि जि प्लेटफर्म बा मोनसे थांखि बेखौ जों जाफुंसारनो हागोन बेयो मोनसे खोब मोजां मोनसे हाबाफारि होनना जों साननांगोन आं बेखौनो साबायखर बावनो नागिरदों जितु जोंहा मानगोनां बिथां बिटिआरनि सीएम बिथां प्रमद बर' बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय आरो लोगोसे आं पानिसिलिनि सासे चेयारमेन जानानै आं बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय बेखिनिखौनो आं बुंनानै फोजोबबाय।